नोङो एसेबां गोजान थाबायना थांनो हानाय नङा। नै नोंजों दाब्लेआबो फैनो नागिरदों। आंखौ सानसेबो लाङा माबा हाथायाव थांनो नागिरबाबो। बारा अख्रा खालामबाय थानाङा दे गथ'। आङो बनसो फाननो लांनो नागिरदों मिथिबाय। आरो नोङो एसेबां गोजान थाबायना थांनो हागोन नामा? बेटारि गारिजों थांबाबो फैसाया 50 थाखा थांगोन मिथिबाय। बेनिफ्राय बे 50 थाखाखौ आं नोंनि थाखाय मेथाइ लाबोगोन। आरो नोंथ' एसेबां गोजान थाबायना थांनो हानाय नङाना। दा आङो बनखौसो लानो ना नोंखौसो लानो जागोन माथो। आं थाबायना थांगोन आं थाबायनो हागोन। जायदुं बारा दुस्थु खालामबाय थानाङा दे। आरो मोनसे बाथ्रा, नोङो जुदि आंजों हाथायाव थाङोबा आं नोंनो मेथाइ मोनसेबो बायना होआ थां। नोङो न'आव थालांबासो आं नोंनो मेथाइ गिदिर गिदिर लाबोगोन। होमबालाय आङो थांला दे। माबा आइयै, नोङो खिन्थु आंनो मेथाइ गिदिर गिदिर लाबोनांगोन दे। जागोन दे आइ, मा मेथाइ जानो नोङो? आङो माबा माइब्रा जागोन आङो। ओमफ्राय सुलबुलिबो लाबोफा आंनो पेकेटनैसो। दे आइ, जागोन दे। नोङो दाब्लेआबोजों थादे। नोङो जि बिदों बेखौनो लाबोना होगोन आं मिथिबाय। जागोन दे, जागोन होमबा थांदो थाब फै। आनै नों दाबो थाङाखै बन फाननो? थांसोरो दाब्ले, नै दख'ना गानबानो जाबाय। दाब्ले जायदुमखौ नायदे, मेथाइ लाबोगोन दे आङो। जागोन दे, मालफुवा लाबोबानो जाबाय आंनि थाखायबो। दे लाबोगोन दे। आंनि थाखाय मोननै? आंहा एसेबां मोनै जाया, उदैया गाज्रि जागोन। माबा आंनो सुलबुलिखौ लाबोथारनांगौ दे। दे जागोन दे, बनखौ फानग्रोनो हानांगोन आङो। बेनि उनावसो मेथाइ लाबोनो हागोन, नङाबा फैसायानो गैया। खालि फैसा गैयाल' बुंबाय थायो। जागोन दे, लाबोगोन दे, गाबनाङा नोङो। र' आङो दख'ना गानहैनि। दिनै माइब्रा सुलबुलि मोनजागोन आं। हाथायाव फैया दिनै बेसेबा गोबाव हाथाय खालामखाबाय जोंफोरो। दख'ना नायनायावनो गोबाव जादों आरो जों फैनायालाय। ओमफ्राय लाइमोन आब', नोङो दख'नाखौ फसायमारदोंना फसायमाराखै? फसाया जायो सोरबा एसेबां मोजां दख'नाखौनो। मोजां नुनायालाय आंबो नुदों, थेवब्लाबो गावबा गाव पसन ना। नंगौ नंनाया, थेवब्लाबो आं मोजां नुदों दे। नोंनिखौबो मोस्रोम आगैनिखौबो। ओमफ्राय टिल्लुनो नायनानैथ' जेबो लायासै। हारसिंनो बायना लाथोंलै बियो, जोंफोरनि बायनायखौ फसायनाय नङा। माला आजिखालि मानसिया एसे स्टाइलिश जाबायना, ओमफ्राय सोलायबायबो दे बुहुद न'। सोलायबायथ' र' आब', सिगांनि बायदि नंला टिल्लुआ, गोबाङानो सोलायबाय। देरबाय नालाय एसे सोलायखागोन। नंगौ नंनायालाय। माथो गारियाबो गंसेबो फैला। जोंफोर एसे सिगाङाव नेनांगौमोन गारिखौ। होमबा आब' बै सकखिनियाव नेनि। होमबालाय जोंफोर दहायनो नेनो थांनांगौमोन सकआव, होमबानो मोनगौमोन न'। मोनगौमोनथ' र', गावगायानो आरो बेयाव थाफैबाय। बेलाय माथो लाइमोन भागिनिसो माथो। लाइमोन भागिन नंमारगौना नंमारा? लाइमोन! मैथास्रियानो? बेलाय माथो मैथास्रियानोसो। नोंसा आमाइनि हिन्जावाना? औ, बिबारि। आयु, लाइमोन भागिन, नोंखौ दिनैसो नुथारबाय। मैथास्रियानै, नोंखौ आंबो दिनैसो नुथारबाय। इसोर भगबान, नोंसोरखौ नायनो थाखाय बेसेबा गोसो जाना दंखायोमोन। दिनैसो नोंसायालाय? दङ आनै, न'आवनो दंथ'यो। ओमफ्राय नोंनियालाय? मोजांबा नोंनियाबो खबरा? दंथ'यो दे आरो आनै, मोजां गाज्रिनि गेजेरावनो। ओमफ्राय लोगोआलाय अबेनि? लोगो नङा आनै, आंनि बिनानावसो। माने जोंहा आफानि बिदानि फिसाजो। आं नोंसोरखौ बेसेबा नायनो लुबैखायो भागिन। जोंबो आरो आनै। ओमफ्राय आनै, नोंनियालाय खबरा मा रखम? आंनि खबरा मोजां नङालै भागिन। नोंसा आमाया गैला न'आव, आंखौ गारना थांबाय। नोङो मोनथिदोंना मोनथियाखै भागिन? मोनथिदों आनै, आंनि बिमा गरायखौनो लाना खारदोंमोन माथो बेलाय। औलै भागिन, मा बुंबावनो आरो। नोंसा बिमा गराया एसेबां गाज्रि। आं बेखौ एसेबां मोजां मोनखायोमोन। आंनि बेसेबा लोगोखामोनलै बे रांखावरिया। नाथाय बे लोगोनि हौवाखौनो बेफोरबायदि सोरबा गोसथोनानै हाबा जाहैयो आरो। माथो बुंबावनो आरो आनै, गाज्रिखा बेनि आखला। मालानि संसार सिफायग्रासो बियो। बे रांखावरिनि थाखायनो जोंफोर बेसेबा मा सहायनांगौ जादों जिउआव। आफाया न'निफ्राय होखारहरदोंमोन जोंफोरखौ। ओमफ्राय दासो जोंफोरखौ नांगौ जादों, दासो आइखौ नांगौ जादों। औलै लाइमोन भागिन, जोंफोरबो सानसे समाव नोंसोरखौ मोजाङै बाहायामोन। बेफोर बाथ्राखौ सानबाथाय आं गावखौनो गाव जोबोद रागा जोंखायो भागिन। दे, जालांबाय आरो आनै। नोंसोर खायसे जोंफोरबायदि फाफि मानसिखौ निमाहा होदोंलै। गुबुनफोरबायदिबा निमाहाखौनो होनाय नङामोन।
ओमफ्राय आनै मानो बेफोरबायदि बुंदों? नोंसोरबो गावनि साननासो रायोमोन ना जोंफोरखौ। नङाहाय, थेवब्लाबो नोंसोरखौ आङो जोबोद गाज्रि बाहायथारदोंमोन। दे जालांबाय आनै, दिहुनबाय थानाङा। ओमफ्राय दा जांगिला आमायालाय अबाव थायोमारो, मा मोनथिदों नामा? मोनथियाखैहाय, बे पापिखौ अबावबा खाना थाहैखो। बे रांखावरियाबा जेलनिफ्राय गबायना गवाखै? मोनथियाथ' गबायना गवाखै, जेबो खबर बाथुरि गैयालै। आरो आं थालबो लालालै बिसोरखौ। नोंसोरलाय मा हाथायाव फैनायमोन नामा? औ आनै, दख'ना बायनो फैदोंमोन र'। ओमफ्राय नोंलाय मा बनखौलाय बायना लाबोदोंना ना फाननो लाबोदोंमोन? फाननो लाबोदोंमोनहाय भागिन। आथिनाया थांबाय, ओमफ्राय आथिसिया थाङासै। एसेबां गोजाननिफ्राय बन फाननो लाबोदों नोङो आनै? औलै भागिन, माथो बुंबावनो आरो। बन फानाबा ओंखामखौनो मोनजाया रखम जोंफोरो। ओमफ्राय जोंहानाव थांना फैनो खेबसे। दिनै थांथ'ला खोना आनै? नाङा दे खेबसे थौनाय जोंहानि बायला जिला न'खौ नायना फै। नांलायला खोनादो दिनै आनै? न'आव ओंखामबो संना फैयाखै। दे जेबो नङा दे भागिन, साहा लोंनानै फैनो हागोन। दे होमबालाय। आनै, नोंसोरनि गामिया माथो बेसेबा सोलायलांबाय, समायनाथार जाबाय माथो। लामाफोरा सिगां जाबायसो गाज्रिमोन, दालाय माथो बेसेबा मोजां जाबाय, फाखा गोजा जाबाय। औ, फाखायालाय जाबाय र' जानाया, थेवब्लाबो जोंहानि खिनियाव जाथ'वाखै। जागोन खोनादे लासैनो। जोंहानि खिनिया फाखा जायाबाबो आं जेबो मोनालै भागिन। मानो होनबा दैज्लां बोथोराव बै मोसौ बोरमाफोरखौ दरग होनांगौ ना। फाखा लामा बानायबाथाय आरो गांसोआनो रज'नाय नङा। औ, बेसे नंमारगौबो आनै, रज'बाबो खमथार रज'यो आरोना। औ, र'नाय नोंसोर बेयावनो थाथ'नाय, बै दखानाव मेथाइ बायना लाबोनो र' आं। ना नोंसोरबो थांफानो? नांलाया दे आनै, जोंफोर बेयावनो थाथ'नि। दे होमबालाय। दानो मेथाइ लाङाबाबो फिसाजोआ दोखो दोखो गाबोन आंनिया। फिसाजो? औ। आनै, नोङो फिसाजो मोनबाय? आं दा मा होनना खिन्थानो? जोंहा जाथि बंस'नि बिनानाव सासेनि फिसिनो लाबोदों होनना बुंगोन आं। नङा लाइमोन भागिन, माने आंनि सासे बिनानाव दङना, माने जाथि बंस'नि माबा आगैया, आंनि बिनानावा माने थैदों। माने फिसाजोखौ जोनोम होखांनायनि उनावनो थैदों आंनि बिनानावा। ओमफ्राय आरो आंहाबो रावबो गैला नालाय, बेनिखायनो आंनो लाबोबाय आरो। दे मोजाङानो जादों दे। औ, दा बेनि थाखायनो मेथाइ लांबाय थानांगौ आङो, लाङाबाबो बेसेबा गाबसोयो। गथ' मानसिना मेथाइ जानो लुबैखायो। औ, आंनि आरो फैसानो थाया, बन फानाबा फैसाखौनो मोना, आरो मालाबा बै थास' बिथराइफोरखौ फाननो लाङो। गय दंफां फांनैसो दङलै, थायनोनो नागिरथारा। थाइबालाय फाननो लांबा फैसा मोनो, खरसा जानो गैया थाइथारा। गय दंफांफोरा देरजोब्बाय खोनानो? देरबाय देरनायालाय भागिन, नाथाय थायनो नागिरा। थायगोन खोनादे उनाव। र' होमबा नोंसोर बेयावनो थाथ'दे, आङो बै सुलबुलि नामा तुलबुलि बेखौ नांगौनो, दानो लाङाबाबो बेसेबा गाबगोन। थांलाय। आनैया मानसिया गोबां सोलायलांबाय। आनैया सिगां बेफोरबायदि नङामोन, मोजाङैनो माथो होआमोन जोंफोरखौ। नोंसोरखौ होखारहरनाया बेनो न'? औ, बेनो। थेवब्लाबो दा मानसिया गोबां सोलायथारबाय, सिगांनि बायदि एसेबो नंला। सिगांलाय मानसिफोरखौ माथोबो होबाङामोन। खस्थ' जायो खोना दा न' हारसिंनो? औ, जायो खोना। बे जांगिला आमायाबो एकदम 1 नाम्बार गाज्रिथार। लांदों आंनि बिमा गदाय रांखावरिखौसो लांनो मोनदोंलै बेयो। नंमारगौ दे। र' मोनसे बाथ्रा, आं बिसोरखौ जोहानाव लाबोदों र'। ओमफ्राय दा जुदि जायदुमखौ बांबुलि होननानै सिनाय हायोबा मा जागोन? बिसोरथ' जायदुमखौ नुदों खोनालै उन्दैयाव, जुदि सिनाय हायोबा मा जागोन देनाय? बिसोरखौ लाबोबायबो लिंनानै, दा मा जागोन? जायदुमाथ' बिसोरनि बिनानावसो, बिनानाव होनना मोनथिबा बिसोरो जुदि लांनो नागिरोबा सिनाय हामारगोन ना मायोबा बिसोरो, आं बेखौसो दा सिन्थासोबाय। थेवब्लाबो बोसोरब्रै मानि जाबाय, आंनिबा सिनाय हानाय नङा खोना। जायदुमनि महराथ' गोबां सोलायथारबाय, ना सिनायसो हागोनबा? आंबो बावनानै लिंफ्लांबाय, सिनाय हानाय नङा खोना दे, बोसोरब्रै मानि जाबायना। दा बिसोरखौ लिंना लाबोथारबाय, दाथ' न'आव लाङाबाबो गाज्रि मोनगोन बिसोरो। सिनाय हानाय नङा खोना दे, अबावलाय सिनाय हानो, एसेबां गोरलैमोन आं मोननायाव जायदुमा।
थेवब्लाबो माबा एसे गिनाय मोनदों आं सिनाय हाबाथ' बिसोरो लांखागोनलै लाङाबाबो बिफानो खिन्थाहैबा थाख्लानो हरा आङो लांनो नागिरबाबो हरा एसेबां गोरलैनिफ्रायनो फिबोबाय आङो दिनै बोसोरब्रै जाबाय हरनो हाया बेथोनोबो आं हरनो हाया जोनोमगिरि बिमा नङाबाबोथ' आं उन्दैनिफ्रायनो बेखौ फिसिबाय दा बिसोरो बिफैबा जागोन नामा हरा बेथो आं हरा हे भगबान इसोर लाइमोन मोना जायदुमखौ बांगुलि होननानै सिनाय हानाङा दे आं बिसोरखौ लाबोबाय जाहाथे लांथानोसै न'आव नङाबालाय मा सानगोन बिसोरो